खुलुमबाय लोगोफोर। जोंना दिनैनि सेथि सोंथियाव दङ बुहुमनि देरसिन आहार जाग्रा जिबनि मुङा मा? मैदेर, जिराफ, ना थिमि, गान्दा। बेनिनो फिननाया जागोन ना थिमि। मा बिबारा जेब्लायबो सानजों मोखां जायो? गलाप बिबार, बेसर बिबार, जबा बिबार, सान बिबार। बेनिनो फिननाया जागोन सान बिबार। बबे हादोराव बयनिबो बांसिन कम्पिउटार दं? भारत, चीन, आमेरिका, जापान। बेनिनो फिननाया जागोन आमेरिका। जिबौआ बबे गाबखौ नुयोब्ला फाग्ला जायो? गोथां, गोजा, निला, गोसोम। बेनिनो फिननाया जागोन निला। मा बिफांखौ जेब्लायबो न'नि सिङाव गायना लानो नाङा? थुलुनसि, निम, गय, फाख्रि। बेनिनो फिननाया जागोन फाख्रि। लोगोफोर, बेफोरबायदि इन्टारेस्टिं जिके मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। बबे फिथाइया मोनहैनो थाखाय 2 बोसोरसिम समय लायो? रैमालि, आपेल, खान्थाल, थालिर। बेनिनो फिननाया जागोन रैमालि। भारतनि हारिमायारि बिबारा मा? गलाप बिबार, जबा बिबार, सान बिबार, फामे बिबार। बेनिनो फिननाया जागोन फामे बिबार। भारतनि सोर गाहाय मन्थ्रिया अख्रां दिङा सालायगिरिमोन? इन्दिरा गान्धी, नरेन्द्र मदि, राजिब गान्धी, जवाहरलाल नेहरू। बेनिनो फिननाया जागोन राजिब गान्धी। खुसेरनि बिदैया बबे हादोरनि हारिमायारि बिदै? भारत, पाकिस्तान, आमेरिका, जापान। बेनिनो फिननाया जागोन पाकिस्तान। मानसिनि मेलेमा बेसे बैसोसिम बारायो? 20 बोसोर, 30 बोसोर, 40 बोसोर, 50 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 40 बोसोर। गुफुर आपेलखौ बहा मोननाय जायो? भारत, आमेरिका, जापान, चीन। बेनिनो फिननाया जागोन जापान। गौतम बुद्धनि जोनोमा बहा जादोंमोन? सारनाथ, कुशीनगर, बधगया, लुम्बिनी। बेनि फिननाया जागोन लुम्बिनी। बियो नेपाल हादोराव दं। थैदोंमोन कुशीनगर, उत्तर प्रदेशआव। बबे हादोराव जेलनिफ्राय खारनायखौ दायनिगिरि मानिनाय जाया? स्पेन, नेपाल, भारत, जार्मान। बेनिनो फिननाया जागोन जार्मान। फ्रिजनि दैया बबे गेसनि थाखाय गुसु जायो? अमोनिया, अक्सिजेन, नाइट्रजेन, हिलियाम। बेनिनो फिननाया जागोन अमोनिया। लोगोफोर, बेफोरबायदि जिके भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गाहायाव होनाय बबेखौ सैमानो जाहोनो नाङा? संख्रि, ओंखाम, चकलेट, दालि। बेनिनो फिननाया जागोन चकलेट। ताजमहलआ बबे दैमानि सेराव दं? गंगा, जमुना, काबेरी, गदाबारि। बेनिनो फिननाया जागोन जमुना। फिथाइनि रानि होनना मा फिथाइखौ बुंनाय जायो? आंगुर, थाइजौ, रैमालि, लिसु। बेनिनो फिननाया जागोन लिसु। बिरग्रा दिङाखौ बबे हादोरा दिहुनदोंमोन? भारत, जापान, आमेरिका, इंलेन्ड। बेनिनो फिननाया जागोन आमेरिका। थिंख्लां जायोब्ला मा बेरामा थिग जायो? सुगार, केन्सार, किडनि बेराम, बिखानि बेराम। बेनिनो फिननाया जागोन बिखानि बेराम। भारतनि हारिमायारि दैमानि मुङा मा? गंगा, जमुना, बुरलुंबुथुर, गदाबारि। बेनिनो फिननाया जागोन गंगा। गंगा दैमाखौ भारतनि हारिमायारि दैमा होनना माब्ला फोसावदोंमोन? 1986, 2000, 2008, 2014। बेनिनो फिननाया जागोन 2008, 4 नभेम्बराव। महात्मा गान्धीनि हिन्जावनि मुङा मा? मीरा गान्धी, सनिया गान्धी, कस्तुरबा गान्धी, हरमन गान्धी। बेनिनो फिननाया जागोन
कस्तुरबा गान्धी। ताजमहलखौ सोरनि सासनाव बानायनाय जायामोन? जाहांगीर, बाबर, शाहजाहान, आकबर। बेनिनो फिननाया जागोन शाहजाहान। फेसाया गावनि खर'खौ बेसे डिग्री फिदिंनो हायो? 180 डिग्री, 270 डिग्री, 380 डिग्री, 300 डिग्री। बेनिनो फिननाया जागोन 270 डिग्री। जाहाजखौ बयनिबो सिगां बबे हादोराव बानायनाय जादोंमोन? भारत, जापान, रुस, ब्रिटेन। बेनिनो फिननाया जागोन ब्रिटेन। मा जिबनि मेगना गाज्रि जायोब्ला गुबुन फैफिनो? एन्जर, एम्बु, साम', जिबौ। बेनिनो फिननाया जागोन साम'। सैमा अरनायनि उनाव मानसिया बेसेबां बोसोरनि उनावबो थैनो हागौ? 1 बोसोर, 2 बोसोर, 3 बोसोर, 4 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 1 बोसोर। सोलेरनि बबे मोनसे अंगआ बयनिख्रुइबो बांसिन मोदानो? खानाय, मेगन, खावलाय, हाथाइ। बेनिनो फिननाया जाबाय हाथाइ। बे सोंथिया नोंसोरनि थाखाय। अखाफोराव अखा हायो ना हाया? हायो, हाया, 5 बोसोरजों खेबसे हायो, बेनि मोनसेबो नङा। बेनि फिननायखौ नोंसोर कमेन्ट खालामना फोरमायहर। गोजोन्थों।